Hey guys, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय बरनाय थाबाय स' आंनि दिनैनि भिडिअआनो जाबाय नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना बियाव हांनो नागिरदों आरो जोङो गासिबो नायलांबाय था बियाव हांगासिनो दायो होनदों फानो संनांगोन फानो बियाव हांगासिनो बियाव हांनो जोङो थाबायनासो थांगोन आरोना Mantu, bisa nungguanku? Ayo, gini lah. बियाव थांबाबो मा होनगोन बियानि मानसिफोरखौ मानो खैना गोदानफोरखौ बारा देखायाखै आरोना देखायस्रायाखै माने ओरैनो आसखा जों थांनायखौल' ससे माने मानसि थाबा भिडिअ बनायनो लाजिलायलाङो ओंखायनो बनायबाय थास्राया आङो ससेल' ओरैनो थांनायफोरखौ लाबाय आरोना नायदो नोंथांमोना गोबावनि उनाव भिडिअ होयो होननानै नायनो बानाङा दे आरो खिन्थु Hi guys, aku susul ke setia lah. Lain lagi. Jangan lagi. Boleh ha? Kamu dulu. Mana ni? Garo. Garo ni bici. Bici senti mana ni ke? Sini ke ni? Mana kita order komen kamu nak? Cuma mali thay dong. Urus saja nih bah, gemuncul. Kan tangan ni kan bah, cuma thay dong. Menpaibai deh biar lah ni nak menpaibai na. Dalam betul tu entah mana baranggalau dekai betul aja kunci biar ni kang barang dekai serak. Hai naik tangan lu sebarang dekai serak biar ni mereka. Biar lah na, so paibai deh ya. Kena gedan, dora gedan berkenang tang naik beramba bersini asyik naik ini aja asyik naik serasianga. ओरैनो थांबाय दसे थाबाय हैबाय ओमफ्राय दायो खाम जानो नागिरदों खाम जानायफोरखौ बारा देखायबाय थाला लाजियोलै मानसि थानायाव आरो भिडिअ लाबाय थानो ओंखायनो देखायबाय थायासै दायो खाम जानोसै नायदो नोंथांमोन जाबाय जाखांबाय आं लोगोआ जाबाय थादों आयो मामा आनैमोन जाबाय थादों आहा जाखांबाय लोगोआ जादों ओमफ्राय दायो जाखांबाय गय जादों सासेया दिसथुआ आङो दसे जाखांनानै गयखौ इयाथ' थिग जोबस्राय आरो गयानो हामा खामसा नखाय आब'आ थिग गोजा जना खाथिलायदों आगै आरो आं नांगौ Ini malah mencet. Ada minggu ni video karena. Dari ya. Ini kamera. Cera. Oh ya jangan. Ika ham dia musuh ke. Dari kamu. Cera semua bolsa. Boleh. Kamu tu. Apa nak? Bye bye. हम लोग गुवाहाटी जा रहे हैं अभी. खुलो bye. Hello be, lele. Nawang sonar rupa silir sazali.
हांफिननोसै नै जोलिया सोर नांगौ इखो नै ना ने नोंनिया गान नायै नायै बाबा दाहाय बाबाया नाजों ससे खालामनो मानेखाय ससे दिनफायबाय जोंखो ओमफ्राय जोंहाय बे आब'मोनखो गारबोबाय आरोना फायबाय ससे गारि सायाव भिडिअ लानायखौ मावबाय आरोना दै होनानै होलायदों आंखो ओमफ्राय जोङो न'आव ससे दोंखौ आरो थांबाय थादों दायो न'आ ससे दोंखौ थांबाय थादों